हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। बेनो जादों लोगोफोर, बर'नि सुंद' सावथुनफोराव फावखुंग्रि आरो बायदिसिना रलाव फाव खालामबोबाय थानाय कृष्णा देउरी बिथांखौ नोंथांमोन गोबाङा सिनायखायो जानांगौ आरो गोबाङानो सिनायाबो जानो हागौ। नोंथांमोननि गेजेराव आङो फोरमायनो नागिरनायानो जाहैबाय, बिथाङा गावनि गोमालांनाय अनजालुखौ दिनैसिमबो बावनो हायाखै। मानोना बिथांमोना थार गोसोजों 8 बोसोरनिबो बांसिन मोजां मोनज्लायबोबायमोन। दिनैसिमबो बिथाङा गावनि फेसबुक पेजआव गावनि अनजालुनि सावगारिखौ होनानै दुखुनि बाथ्राफोरखौ फोरमायहरबाय थायो। बिथांनि अनजालु गेदेमाया सोरमोन होननानै बुङोब्ला बाक्सा जिल्ला सिमला थानानि सिङाव थानाय कारहाना गामिनि सिलबारि दख'रा एबसुनि आफादगिरि आरो तामुलपुर कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसार गौतम बर' सार बिथाङानो, जाय बिथाङा सिलबारि दख'रा एबसुनि बेन्दोङाव थानाय मेट्रिक आनजाद होगिरि फरायसाफोरजों जिउ राहा दानाय थुलुंगाखाङारि हाबाफारि खुंफुंदोंमोन। बे खुंफुंनाय हाबाफारिया जोबनायनि उनावनो बिथाङा न' फारसे फैबाय थानाय समाव गेस रोगाग्रा गारिजों हरखाबै सौग्रावलायो आरो जिउ गोमायो। बिथां कृष्णा देउरीया रुंसारि गौतम बर' सारनिनो गार्लफ्रेन्डमोन। नोंथांमोना जुदि कृष्णा देउरीनि फाव खालामनाय सुंद' सावथुनफोरखौ नुवाखैब्ला बर'नि गुगोल बाबा सुंद' सावथुनफोरखौ नायोब्लानो बिथांनि फाव खालामनायफोरखौबो नुनो मोनगोन। लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।